गिबियाव नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों गासैबो सुबुं माहारिनो गोदान बोसोर 2023 इंराजि बोसोरनि आरो फैगौ मागो दमासि दाननि आं गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासिग्रोयो। दिनै गलाघाट जिल्ला बर' फरायसा आफादनि जा 40थि बोसोरसालिया जथुमा गलाघाट जिल्लानि धनस्री हालामनि बे रंजालि नगर जयन्तीफोराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय जादों। दिनै बेनिनो गिबि हाबाफारि आरो गाबोन 11 आरो 12 फैगौ 12सिम बे जाबाय थागोन। दा दिनै गिबि हाबाफारि हिसाबै जोङो बे बानजाय आफादनि दैदेननायाव जोङो गाहाय दरखं बेखेव होबाय जीवन सुतिया बिथांनि आखाइजों आरो सुरबुथारनि एसडिअ बिडिअनि आखाइजों जोङो गाहाय सायनासालिखौ बेखेवबाय आरो बे आलासि जिरायसालिखौ जोङो सेक्टर कामान्डार पिपि मुकेशनि आखाइजों बेखेवदों आरो बेनि लोगोसे जों सुरबुथारनि असि जितुमनि डेका बिथाङा भलिबल बादायलायनायखौ बेखेवबाय आरो धनस्री महकुमानि गेलेमु बिफाननि नेहाथारि प्रमानन्द लाहन बिथाङा आइजोफोरनि काबादि गेलेनायखौ बेखेवनानै होबाय आरो दा मोनाबिलियाव गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेल जागोन। थान्दै मेलाव जोंनि गोजोनथाव मोनसे बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां फनेन्द्र बसुमतारी बिथाङा बाहाय अबजारभार हिसाबै बाहागो लाफैगोन आरो मोनाबिलिनि समाव जोंनि हारिमु बिलिफां दङ। बे हारिमु बिलिफांखौ धनस्री जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि राजकुमार स्वर्गयारी बिथाङा बेखेवगोन आरो गाबोननि हाबाफारि एबा 11 जानुवारिनि हाबाफारिया जाहैदों फुंनि समाव 8 बाजियाव गलाघाट जिल्ला आबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन। एखे समावनो बे गलाघाट जिल्लायाव मोनस्नि जा आन्चलिक कमिटि दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्चलिक कमिटिनि आफादगिरि बिथांमोनाबो फिरफिला बिरहोगोन। बेनि उननि समाव जोङो मोनसे हाबाफारि लादों गलाघाट जिल्ला एबसुआ आबाद बिथिंजों जोङो बोरै गोनोखोआरि आदब खायदाजों जोङो दिनै जौगालांनो हायो बा गावनि आथिङाव गावजों गसंनो हायो बेनि थाखाय मोनसे सेमिनार लानाय जादों सावरायमा मेल। बेवहाय आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटि जरहाट भाइस चेन्सेलर बिथां बिद्युचन्द्रन डेका सारा जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो फुंखा सुबुं महरै मनज बसुमतारी अनजन लिम्बु बिथांमोना थागोन। बेनि लोगोसे जोङो माननि आलासि महरै जोङो सुरबुथार साब डिभिजननि एसडिअ सिभिल देनसिंफा बरुवा बायदेव आरो एग्रिकालसार अफिसार साब डिभिजननि तपन ब्रह्म बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो जेसेबां धनस्री साब डिभिजनाव अफिसार्सफोर दङ बिथांमोनखौ जों गासैखौबो हांख्रायजोबदों आरो बेनि लोगोसे जोङो मोनसे हाबाफारि लादों रायजो राजाया हयथ' गोजोननाय मोनगोन मोजां नांगोन। जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखा आंनि गावनि नाजानायनि गेजेरजों आं बे रंजालि नगर जयन्तीपुर गेलेग्रा फोथाराव आं गायसननानै होनाय जादों। बेखौ जोंनि मिरुनि फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी बिथाङा गाबोन बेखेवनानै होगोन। बेनि लोगोसे जों जोबथा जा सान 12 जानुवारि खालि जोङो फुंनि समाव 9 रिंगायाव जोंहा जिहेतु आसाम नागालेण्ड बर्डार ओनसोल बियो आसाम नागालेण्डनि जा रालान साब डिभिजन बे रालान साब डिभिजननि एसडिअ सिभिल नागालेण्डनि बिथाङा फैनानै बे रेलिखौ बेखेवनानै होगोन आरो बेहाय जोङो आदिबासि आसामिस बिहु बिदिनो मणिपुरि राभा गुबुन गुबुन जेसेबां हारि माहारि जोंनि बे ओनसोलाव दङ बिथांमोनखौ जों हांख्रायजोबदों। बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना जोंनो खोथा होदों। बेनि गेजेरजों जों बे रेलिखौ जों मावफुंगोन आरो बेनि उननि समाव जों बेलासे दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्मनि आफादगिरि मासि नाजावनायाव बेलासे गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव बिटिसिनि गाहाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बेखेवगिरि महरै हांख्रायदों। बिथाङा फैनायनि खोथा होदों जोंनो आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नुजाफैगोन आरो लोगोसे माननि आलासि महरै जोंनि BKWSC एबा बर' कसारिगाव हायुं खुंथायनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मिहेनसर बसुमतारी बिथाङा नुजाफैगोन। लोगोसे सुरबुथार समस्तिनि मानगोनां सासे गोख्रों मावथि MLA
बिथां बिश्वजित फुकना नुजाफैनाय लोगोसे बिथाङा बे रंजालि नगर जयन्तीपुरनि जे गेलेग्रा फोथार बेखौ स्टेडियाम महरै बिथाङा गायसननो थाखाय बिथाङा नाजादों आरो बिथाङा 12 खालार खालि बिनि फाउन्डेसनखौबो बेहाय खालामफैगोन बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्राबो आं दिनै जिहेतु जोंनि अफिसार्सफोर बा जोंनि आलासिफोरनि जोंखौ रेसपन्स होनायखौ जों नुनो मोनदों बेनि गेजेरजों गासैबो फैबाय थानाय समफोराव जायफोर आलासिखौ जों हांख्रायना दोनदों बिथांमोनाबो जोंखौ मदद होफैगोन नुजाफैगोन जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंनायनि आं बेखौ मिजिंथिदों लोगोसे जोंनि गासैबो हारि माहारिनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जोंनि उरियामपाट ओनसोला बा बे रेंमा ओनसोला मोनसे मिनि इण्डिया बादि मोनफ्रोमबो धोरोमनि मोनफ्रोमबो फोलेरनि मोनफ्रोमबो हारिनि सुबुंफोर दङ जों गासैबो जयैनो थायो आरो बिथांमोनाबो लैहोर लैहोरनो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो फैगोनखौ जों हास्थायदों आरो बिथांमोनखौ जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनो लुबैयो